खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव बिदिनो गोदान स्टोरी गोदान काहिनी लानानै जोङो आसलते निजेनि शक्तिया बेसां दोङो बेजों जेबो खामानि होआ जोङो गोसोआव आसलते मा सानो बा गोसोनि साननाया माबायदि बेखौसो दुनियाया नुयो जोंनाव थानाय शक्तिखौ रावबो नुवा थिग बिदिनो अखाया जेरै आबादफोरखौ सोमखोर खालामनो हागो बिदिनो दैबानाया बे आबादखौनो धंससो खालामो बिदिनो सानसेखालि सासे हिनजाव मानसि बास स्टेन्डआव गसंबायदोंमोन गोबाव समनिफ्राय आरो सानफ्रोमबो बियो बासजों थांलाय फैलाय खालामो इखालिबो बियो अफिसनिफ्राय खामानि मावनानै माने न'आव फैनो थाखाय बासनि थाखाय नेबायदोंमोन आरो बास स्टेन्डआव गोबां भिर मानसिफोरा आरो बासफोराबो बिदिनो फैगासिनो दं बिदि फैनायखाय बियो सानबाय जे खालि बास आरो मोननाय नङा गतिके आङो जायखिजाया गंसे बासाव एबार नेक्स्ट फैगौ बासावनो आङो गाखोनानै न'आव थांसिगोन बिदिनो बियो गाखोबाय बासाव गंसे बास फैबाय नालाय बे बासाव गाखोबाय आरो बासाव गाखोनानै बे माने ओरै इखैबो नायबाय जेरावबो सिट गैया मानसिफोरा एकदम भिर गसंनानै दोङो थोखो थोखो हाबजोबनानै बेयावनो सासे मानसि बिखौ माथो हरबाय जे मेडाम नैयाव जिरायफै नोंथाङा आं गसंनानै थांसिगोन होनना बिदि होननायाव नाहरबाय बे हिनजावा जाय मानसिया बेखौ जनो खोन्थादोंमोन बियो मिस्ट्रि खामानि मावनाय रखम माने नुबाय बियो सिमेन्टनि एसे हाद्रि बालाफोर बिदि नांनानै दोङो बिनाव हयथ' माबाफोर माने खस्थ'नि खामानि माबाफोर मावो बियो मिस्ट्रिफोर बा जगारिफोर बेबायदिनो इथानि गोरजा गुन्द्राफोर आखाइफोराव आथिंफोराव नांलाना दोङो पेनफोराव बे हिनजावा जहैबाय बेयाव जहैनायाव दसे उनाव सिदा खालि जाबाय स्टपेज मोननायाव सासे मानसि बे हिनजावनि खाथिनि सिदा माने खालि जाबाय आरो खालि जानायाव बे हिनजावा होनबाय बे मानसिखौ फंबाय फै इयाव जिरायफै सिदा खालि जाबाय होनना बे मानसिया बिदि होननायाव जफैयासै आरो बिनि खाथियावनो खासे माने गथ' बामनानै गसंना दंमोन हिनजाव मानसि खासे आरो बेखौ माने जनो थाखाय थिनहरबाय नोंथाङा जहैथां बेयाव आं मोनफैसिगोनानो आं बेयावनो गसंना थागोन बिनि उनाव नेक्स्ट स्टपेजाव बे हिनजाव मानसियाबो ओंखारलांबाय आरोबाव खालि जालायबाय बे सिटआ ओमफ्राय बे हिनजावा आरोबाव होनबाय फंबाय फैदो बेयाव जफैफाय सिटआ खालि जाबाय होनना बिदि होननायाव बे मानसिया होनबाय खाथियावनो माने सासे बोराय मानसि दंमोन एसे 60-70 बोसोरनि बैसोनि बोराय बेखौ होनबाय नोंथाङा थांना जहैथां बेयाव सिटआ खालि जादो आं मोनहैसिगोनानो दा आङो जथ'लानो बिदिनो बे बोराया जहैनायाव दा माने बासआ लास्ट स्टपेज मोनहैसिगोनानो बोरायाबो ओंखारबाय बा बासआबो माने खालि जाजोब्बाय 6-7 जनसोल' मानसि दं बे टाइमाव बे बुरिया हिनजाव मानसिया बै मानसि खासेखौ जाय मानसिया माने फार्स्ट जनो होदोंमोन बेखौ लेंहरनानै खाथियाव जनो होबाय जनो होनायाव बे खाथियाव जफैनायाव बे हिनजाव मानसिया सोंबाय नोंलाय दिनैसो बिदि सिट हेगारना होदो ना नोङो सानफ्रोमबो बिदिनो सिट हेगारना होबाय थायो बे मानसिया होनबाय मिनिस्लुनानै मा होननो मेडाम जों गरिब मानसि जों रावखौबो दान दक्षिणाथ' खालामनो हाया
आं बेनिखायनो सानो मानसिखौ जि हेल्प खालामनो हागो देहाजो आखाइजो बेखिनिखौनो आङो हेल्प खालामो। बिदिनो आं बे बासजों सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामो आरो बिदिनो आं सिटखौ हेगारना होबाय थायो। दहायबो नोंथाङा लेंहरनायाव नोंथांखौ आसलते आं बास स्टेन्डआवनो गसंबाय थानाय नुदोंमोन आरो बासाव गाखोनायावबो नोंथांखौ आङो लक्ष्य खालामनो नोंथाङा बधय आथिङा एसे प्रब्लेम दं, बेनिखायनो आं नोंथांखौ बेयाव जनो होबाय। बिनि उनावबो बै गथ' गोनां हिन्जावा गथ'आ गाबबायदोंमोन, इमान मानसि भिराव खुब उसुबिदा मोन्दोंमोन बिथाङा, बिनि थाखायनो बेखौबो आङो जनो होबाय बेयावनो। आरो बोरायाबो बेसेरा गसंना थानो बिराद उसुबिदा मोन्दोंमोन, गोबां लामा गसंनानै फैबाय, बेनिखायनो बेखौबो गसंनानै जनो थाखाय होबाय आङो। जोंल' मा आं हागो माने जिखिनि आं देहाजों हागो बा गोसोजों हागो मानसिफोरखौ बेखौनो हेल्प खालामो। रावनोबोथ' एख' हरनो हाखायानो, जोङो गरिब मानसि। माब्लाबा लामाफोराव जाबोरफोर मोनबाथाय बेखौबो साइड खालामना गालाङो। बेखौनो मावनानै आङो भगबाननि सायाव माने आशीर्बाद नागिरो जे आरो गोबां जाहाथे आङो हेल्प खालामनो हागोन मानसिफोरखौ। फिसा काहिनी, बे काहानिनिफ्राय नोंथांमोनाबो बुजिना मोनदो जोङो आसलते जिबनाव जिखिनि हागो नोंथाङा जि रोंगो, जि नोंथाङा हागो एसेमान गुबुननि थाखाय मावनानै नायसं, गोसोखौ बेसेबां खान्थि मोनगोन। कत जोंनि इन्डियायाव ओरैबायदि टिचार दं जाय माने फ्रि गथ'फोरखौ फोरोंहोयो, फ्रि गथ'फोरखौ क्लास होयो। बिदि गोबां रोखोमनि माने मानसिफोर दङ जायनो थाइसे फैसा गैया गारानो मानसिफोरखौ हेल्प खालामबाय थायो। आरो जोङो फिसा फिसा मानसिफोरा 10 थाखा 100 थाखा 200 थाखानि थाखाय मानसिफोरजों नांलायथिंबाय थायो। माब्लाबा सानसे सोरखौबा हेल्प खालामनानै नाय नोंथाङाबो, आरो गोसोनाव सों बै खालि जे दिनै मा रखम मोनखो गोसोआ, सोरनोबा 100 थाखा बा 200 थाखा होनानै, दान होनानै। आरो दानखौ माखौ होनो नोंथांमोनाथ' मोजाङै मिथियो। दाना जाबाय जायनिफ्राय कुनु दिन माने कुनु बुस्थु मोनफिननायनि आसा गैया, आरो बै मानसिनो जुदि नोंथाङा माबा मोनसे होदोबा बैखौ दान होनो। जायखिजाया भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम, आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।